আমি হাজিরা করে খাও আমি একে 3 দিন হয়েছে গাড়ি চালাবো পাওয়া নাই बिनि माखासे समस्याफोर दं बिथांमोननि समस्याबो जोब्बाय दिनै रन्जन दैमारियाबो गगोन बा गबाय होननानै जों बुंनो हायो नोंथांमोना सिगांनि भिडिअ इन्ट्रोखौ नुनानै निश्चय बुजि मोनखाबाय हयथ'बा थाम्बनेलाव नुनानै हमदांनो हाखाबाय नङा होमबा जायनि जाहोनाव बिटिआर ओनसोलाव जोंहा जायगा दायो माने फिसा टोल गेट बहायगासिनो दं बे टोल गेटखौ लानानै दिनै जोंनि बर'फ्रा गावजों गाव दाङाबाजि जानो थांगासिनो दं आरो दावराव दावसि जानो थांगासिनो दं निश्चय जाखागोन बेजों लोगोसे नोंथांमोना BTR नाब्ला रन्जन दैमारि सारखौ जेलनिफ्राय गबाय बा गसिगोन होननाय बाथ्राखौ नोंथांमोना खोनानो मोन्दों BPFनि सासे सोद्रोमा नेरसोन बर' बिथांनि खुगानिफ्राय आरो दिनैनि दिनाव बबे हान्जानिफ्राय बबे पार्टिनिफ्राय लैहोर बर' आइजोफोरा BPF हान्जायाव जबदान जाफैदों बा जयनिं जाफैदों आरो इयुन फिउचारनि थाखाय साननानै सिन्था सरसा खालामनानै दिनै BPFआव गावखौनो गथायसोमफैदों नैबेनि सायाव नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ गुवारै नायना लायोबा बुजिनानै मोनगोन लोगोसे मोनसे समाव खाम्फा बरगयारिया गाव जेब्ला UPPLआव जबदान जाहैदोंमोन बा जयनिं जाहैदोंमोन बे समाव नेरसोन बर' बिथांखौबो BPF हान्जाखौ नागारनानै बिथाङाबो UPPLआव जबदान जासिननानै खाम्फा बरगयारिया गावनि खुगाजोंनो खेंफुरनानै होदोंमोन दिनै बिनि सायाव फिन आरोबाव नेरसोन बर' बिथाङा बेखेवफिननानै होदों बा क्लियारेसन होफिनबावदों फिन खेबनो दा नोंथांमोना बेफोरखौ जोबजासिम नायब्ला निश्चय बुजिनानै लानो हागोन दा नैबे भिडिअफोरखौ होनायनि सिगां आङो टोल गेटनि सोमोन्दै फंनैसो बाथ्रा बुंनो लुबैदों आरोखि सरि दे लोगोफोर खाथियाव मन्दिर दं नालाय बिराद दावराव जादों दिनै माने मोनसे खासनि थाखाय बा सोरबा सुबुं रुंसारि जानायनि थाखाय मोनसे माने माबा खालामफैदों बे मन्दिराव बिनि थाखाय बिराद दावराव जादों आरो दल दामनाय मा दामनाय बेखायनो आङो निमाहा बिग्रोखाबाय नोंथांमोना जाहाथे आंनि बुंनाय रावफोरखौ एसे खमबो खोनाहैनो हागौ बे दामनायनि थ्रुयैनो दा बेनो जिथुनाखि टोल गेटखौ लानानै जोंहा बर'फोरनि गेजेराव दाङाबाजिया मारै जादों होनोबा जायगा फिसा टोल गेट बहायनायनि खारनाव जोंनि बर'फोरनि जायगायाव बा BTR ओनसोलाव गावजों गाव दावराव दावसि जानो थांगासिनो दं बा दाङाबाजि जानो थांगासिनो दं जायनि जाहोनाव किसुमाना गारि गैजा रोङा बेलेगनिफ्राय गारि भारा लानानै सालायो नैबे बिथांमोननिफ्रायबो माने टोल टेक्सखौ दानगासिनो दङ दा मालिकआ बेफोरखौ बुजिया जों बेखौ मिथिया नाथाय 20 किल'मिटाराथ' गुगोलाव सार्च खालामनानै नायोबा टटेलि फ्रि नाथाय जोंनि BTR ओनसोलाव बा बहाबा बेफोरबायदि फ्रि जाना जायाखै जों बेखौ बुंनो थाङा जायनि जाहोनाव जों बुजिनानै मोन्दों दिनै फ्रि जायैनि खारनावनो दिनै BTR ओनसोलाव टोल गेटनि खारनाव बा टोल गेटखौ लानानै गावजों गाव दाङाबाजि एबा दावराव दावसि जादों होननानैसो जों बुजिनानै लानो गोनां जागोन दिनै BTR ओनसोलनि सिङाव थानाय पाटगाव टोल गेटआव जोंहा टोल टेक्सनि थाखाय दावराव दावसि जादों टोल गेटखौ उठायनांगौ आरो उठायनांगौ होननानै जोंनि बर' जिथुनाखि ड्राइभारफोर बा गारि सालायनानै जाग्रा बेस्राफोर सानफा थोलो हाजिरा मावनानै जाग्रा किसुमानाथ' गारि गैजा रोङा नालाय बेलेगनि गारि हाजिरा मुजिरा सालायनानै जायो दिनै बै बिथांमोना माने टोल टेक्सआव बारंबार होनांबाय थानायनि थाखाय सानथाम गारिखौनो बन्द खालामबाय बा सालायाखै अब्ला बै बिथांमोना माखौ जागोन दिनै BTR ओनसोलावनो थाखानाय जिथुनाखि BTRनि CM प्रमद बर' सार आसाम सरकार जोंहा माननीय डक्टर हेमন্ত বিশ্ব শর্মা সার তেখেতসকলে যদি বুজি নাপায় আৰু কোনে বুজি পাব 60 কিলোমিটাৰ দূৰে বা 60 কিলোমিটাৰ ডিষ্টেন্সত এটা টोल गेट বহাব পৰা এটা গুগলত চালে দেখা পায় কিন্তু আমাৰ যিটো লোকেলিটি 20 কিলোমিটাৰত দূৰতলৈকে কোনো মানে আপ ডাউন কৰি থাকিলেও মানে টুল টেক্স ল'ব নোৱাৰে বা টুল টেক্স ফ্ৰী বুলি গুগলত চাৰ্চ কৰিলে পোৱা যায় কিন্তু আমাৰ লোকেলত যিটো টুল গেটবিলাক আছে সেই টুল গেটবিলাকত লোকেলিটি হ'লেও 20 কিলোমিটাৰ হওক 5 কিলোমিটাৰ হওক 15 কিলোমিটাৰ হওক টুল গেটেদি সোমাই যোৱাৰ লগে লগে টুল টেক্স লোৱাটো আমি দেখাবলৈ পাই আছোঁ এইকাৰণে মই অনুৰোধ কৰোঁ মোৰ ফালৰ পৰাও মানে টুল গেটবিলাক ফ্ৰী কৰি দিব লাগে এইবিলাক আৰু 60 কিলোমিটাৰ ডিষ্টেঞ্চ হিচাপত আপোনালোকে টুল গেট বহাব লাগে এইটো আপোনালোকে বহাই লওক আৰু তাৰ মাজত আপোনালোকে টুল টেক্স লয় না কি কৰে এইটো আপোনালোকৰ ইচ্ছা কিন্তু এটা কথা ভাবিব লাগে আমাৰ যিটো মিডল ক্লাছত মানুহবিলাক বা মিডল ক্লাছত থকা যিটো পাব্লিক সকলে টেক্স কিহৰ কাৰণে দিব লাগে টুল গেট কাৰণ গাড়ী কিনা টাইমতে আমি ৰোড টেক্স দিয়া হয় বছৰে ভৰি থাকিব লাগে আৰু আমি ৰোড টেক্স আৰু কিহৰ কাৰণে আমি টুল গেটত আৰু টুল টেক্স বা টুল টেক্সটো কি ৰোড টেক্সে ক'ব লাগিব সেই ৰোড টেক্সটো আমি কিয় ডাবল দিব লাগে আপোনালোকে নিশ্চয় বুজি পায় সেইকাৰণে মই অনুৰোধ কৰিছোঁ যদি মিডল ক্লাছৰ মানুহবিলাকৰ পৰা যদি টুল টেক্সটো ল'ব পাৰে তো পুলিচ আৰু মিনিষ্টাৰ MLA MCA তেখেতসকলৰ পৰাও ল'ব লাগিব কাৰণ চবেই সমান কোনোবা MCA হ'লেও কোনোবা মিনিষ্টাৰ হ'লেও কোনোবা পুলিচ হ'লেও মানুহে হয় না নহয় তেখেতসকলেতো মিনিষ্টাৰ বোলে বহুত ডাঙৰ মানুহ নহয় আমি আমাৰ নিচিনাই মানুহ তেখেতসকলে চৰকাৰী মানুহ বোলে সেই টুল টেক্সটো ফ্ৰী কৰি দিলে হ'ব নেকি
লবা লাগে চৰকাৰী যোনে চাকৰি কৰি আছে যোনে চৰকাৰৰ পৰা টকা পইচা পাই আছে টকা খাবলৈ পাই আছে তেখেতসকলৰ পৰাহে এইবিলাক টোল টেক্স কিবা টেক্সবিলাক ল'ব লাগে আমি পাব্লিকবিলাকে ক'ৰ পৰা পাব পাব্লিকে আপোনালোকৰ কাৰণে ভোট দিয়ে জিতাই দিয়ে আপোনালোকক কিন্তু পাব্লিকৰ পৰা আৰু ডাবল মানে ভোটো ল'ব এফালে টেক্সো ল'ব এইটো কি হ'ল তেতিয়াহ'লে আমি আপোনালোকক ভোট দিয়াত চাই নিদিয়েই ভাল ঘৰত বহি থাকাই ভাল ইলেকশ্যন সময়ত হয় না নহয় আপোনালোকে নিশ্চয় কমেণ্ট ছেকশ্যনত জনাই দিয়ক दा नोंथांमोना बुजिखागौ जों मिडल क्लास मानसिनिफ्राय बिथांमोना टोल गेट लायो रड टेक्सखौ डाबल लादों अब्ला बै पुलिस गारि आरो मिनिस्टारफोरनि गारि एमएलए फोरनि गारि एमपि फोरनि गारिया मानो टोल गेट लाया मानो लाया बिसोरनिखौ थांबानो हेव गाबनाय खोनाबानो मानो टोल गेटआ खुलिना होयो मानि खारनाव बिथांमोना मानसि नङा नामा बिथांमोना सोर बिथांमोनानो रुलखौ दादों जेब्ला बिथांमोननिफ्रायबोथ' टोल गेटखौ लानांगोन ना टोल गेटनि फिसखौ लानांगोन ना लानाङा नोंथांमोना निश्चय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहर बिथांमोनाथ' मानसिसोना जों जेब्ला मानसि जाबाय बयबाबोथ' समान जानांगोन बयनिबोथ' समान नोजोर नायनांगोन बिथांमोनानो रुलखौ दानानै बिथांमोननिफ्राय जुदि टेक्सखौ लायाब्ला माबोरैहाय जागोन बै जाम्बा जाम्बि मानसिया भटबो होनांगौ टेक्सबो होनांगौ नामा खस्थ' खालामनायनि गावनि खस्थ'नि फिथाइखौ सरकारनो हरनांगौ नामा सोर बुंदों जोंसो मोननांगौ बुंनो थाङोबा भट थुनायनि थाखाय जोंनि आसिनि मैल'नि थाखाय जोंसो न' बां लामा सामा मेडिकेल बायदिसिना गोबांथार बिभिन्न रोखोमनि आसनिजों लोगोसे जों डेभेलपखौ मोननांगौ नाथाय बिथांमोना मा खालामदों जों गोरिब गुन्द्रा रायजो राजा पाब्लिकफोरनिफ्राय मिडल क्लासनि मानसिफोरनिफ्राय थगाय बिथांमोनासो सोबख्ल'नानै जागासिनो दं आं बारा गोलावखौ बुंलिया नोंथांमोना भिडिअखौ फुल जोबजासिम नाय आरो नायनानै सोर मा बुजिनो हादों आद्रा ससा नायनानै नोंथांमोना कमेन्ट खालाम जोबजासिम नायनानैसो कमेन्ट खालामगोन होननानै आङो निश्चय मिजिंथिनाय थाबाय সুবিধাটো আমাৰ হৈছে এইটোৱেই আমাৰ এটা ডিষ্ট্ৰিক্টত দুটা টোল গেট হৈ আছে আমাৰ সেইটো নামানে আমি এইটো কিবা কাৰণেও নামানে হয়তো পইচা দিবই নোৱাৰে আমি লোকেলৰ গাড়ী মানে এই দুখন টোল গেটত কিমান দুখন আমাৰ 30 কিলোমিটাৰ বা 32 কিলোমিটাৰ এবাব ডিষ্টেন্স এইটো আমি মানিব নোৱাৰে কি বিচাৰে এতিয়া আপোনালোকে আমি বিচাৰে যে এইটো টোল গেটটো উঠাব লাগে তিনিদিন আমি গাড়ীটো চলাব পৰা নাই 3 দিন হৈছে আজিলৈকে গাড়ী চলাব পৰা নাই আমি দুখীয়া মানুহ হয় আমি হাজিৰা কৰি খাওঁ আমি এতিয়া 3 দিন হৈছে গাড়ী চলাব পৰা নাই কি কৰি খাম আমি এইটো ৰাস্তা যদি ব্লক হৈ থাকে আমাৰ কাৰণে আমার বহুত অসুবিধা হৈ আছে এতিয়া আমার সমস্যা এইটোৱে আমি লোকেল গাড়ী হয় চাৰপাংগুৰিৰ হয় কোকৰাঝাৰ আপ ডাউন কৰোঁ আমাৰ কেতিয়াবা 4বাৰ হয় কেতিয়াবা 3বাৰ হয় তো আমাৰ বিশেষ অসুবিধা ইয়ে আপ ডাউন 110 টকা কৰি কাটিব লাগে তো আমি 110 টকা আমি কাটিব নোৱাৰোঁ তো 105 টকা তো 105 টকা আমি কাটিব নোৱাৰোঁ তো তাৰ কাৰণে আমি এইটোৱে কামনা কৰোঁ ডিচি মহোদয়ৰ ওচৰত আৰু আমাৰ BTCৰ চিফ প্ৰমোদ বড়ো ছাৰৰ ওচৰত আৰু অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ছাৰৰ ওচৰত যে ডিষ্টেন্সটো যিমানে হওক টোল গেটত এইটো আমি ইমান যদিও আমি ক'ব নোৱাৰোঁ তো আমাৰ লোকেল হিচাপত যিবোৰ লোকেল VIP গাড়ী আছে লোকেল কমাৰ্চিয়েল গাড়ী আছে আমি দিনত 5-6বাৰো আপ ডাউন কৰোঁ তো গতিকে আমাৰ কিছু এটা ৰেহাই লাগে আমাক ফ্ৰী যদিও নহয় কিছু এটা মানে অনুপাতত আমাৰ মাপ বোলা বস্তু আমাক লাগে ইয়ে আমাৰ অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ছাৰৰ ওচৰলৈ আমাৰ এইটোৱে অনুৰোধ আমাৰ মিডিয়াৰ থ্ৰু দি যাতে আমাৰ এই সমস্যাটো সমাধান কৰি দিয়ে বুলি আমি এইটো আশা ৰাখোঁ আৰু যদি এই নিউজৰ জৰিয়তে হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ছাৰে যদি শুনিও নুশুনা কৰি থাকে আমাৰ কোকৰাঝাৰ DC ছাৰে যদিও শুনিও নুশুনা কৰি থাকে আমাৰ BTCৰ CM ছাৰ প্ৰমোদ বড়ো ছাৰো যদি শুনিও নুশুনা কৰি থাকে তেনেহ'লে আমি জনগণ মানে গণ আন্দোলন কৰিব লগা বাধ্যতা হ'ব আৰু আমি এইটোৱে নিৰ্ধাৰিত কৰি আজি 3 দিন হ'ল আমি গাড়ী চলোৱা নাই চলাম কেনেকৈ আমি 105 টকা বা 110 টকা আমি দিব নোৱাৰোঁ ইয়ে মোৰ আমাৰ ড্ৰাইভাৰ তৰফৰ পৰা হয় মই ইয়ে হাত জোৰ কৰি মই অনুৰোধ কৰোঁ যাতে আমাৰ যিটো অভিযোগ এই অভিযোগটো যাতে আৰু আশাটো যাতে পূৰণ কৰি দিয়ে বুলি মই ইয়ে হাত জোৰ কৰি ড্ৰাইভাৰ সন্থাৰ পৰা মই এইটোৱে আশা ৰাখিলোঁ आं बेयावनो बुंनाय जादोंमोन आरो आंजों बिथांमोना माखासे सम रायज्लायदोंमोनब्लाबो बिथांमोना बुंदोंमोनब्लाबो आं कनभिन्स जायाखै आं गावनो कनभिन्स जायाब्ला
बिथांमोना बुंनानै मा जानो सैथो बाथ्रायाथ' बेसो जाय मानसिनि गोसोनि खोथाखौ बिथांमोना जुदि हमनो हायाखैब्ला बिथांमोना बुंब्लाबोथ' जेबो ओंथि गैया बेहाय दा बेखायनो आं बुंदोंमोन जायफ्रा बुङो बुंबाय थाथों नाथाय नेर्सोन बर'आ BPF आव थानानै खामानि मावबाय थागोन थारमाने मा BPF दोलोआवनो थाबाय थागोन जि सम फैया मानो जि निर्बाचन फैया मानो बेवहायनो जों बाहागो लानानै जों खामानि मावगोन BPF दोलोनि थाखाय दा आंनि थांखिया बे जाय गावना थांनाय जाय लिडार बिथांमोननि थांखिया हयथ' गोदान माने गुबुन गुबुन थानोबो हागौ जोंनि BPF दोलोनि गुबै थांखिया बेनो आदर्श मोनसे दंखायो जाय BPF जों जोङो 17 बोसोर सरकार जों सालायबाय 17 बोसोर नङा 15 बोसोर जों सरकार सालायबाय बेनि आगोलावनो BPF जोनोम जायैनि आगोलाव इन्टारिम जिडिअ दङब्लाबो जायफ्रा दैदेनगिरि बिबानगिरि बिथांमोनानो BPF जोनोम होदों अब्ला BPF जोनोम होनायनि बे मोन्थोरजोंनो जिहेतु माने 15 बोसोर सरकार जों खालामबाय सरकारनिफ्राय मा मोनखो मोनाखै बे नैबे 32-35 लाख रायजो राजाफ्रा BTC रायजो राजाफ्रा बिथांमोना मिन्थिगौ दा बेखौलाय मा बुंनो गोनां बाथ्राबाव नङा होमबा जिसिम जों नुबाय दायो BTC आव जा जादों जा मोनदों जा खालामदों बेथ' हाग्रामायानो बानायनाय BPF आनो बानायनाय बेनि अनगायैथ' जेबो बानायाखै नैबे 6 बोसोराव ना BTR नि मुङै BTR नि बायदिसिना माबाफ्रा दफाफ्रा जादों BTR नि समस्थियानो जादों BTR नि इलेक्सनानो जादों BTR निफ्राय जों मायाबानो मोनखो दा आरो नैबे इलेक्सन फैबाय थादों बिसायख'थि फैबाय थादों बे बिसायख'थियाबो BTC निसो बिसायख'थि BTR नि बिसायख'थि नङा आं गोदोनिफ्राय बुंबाय थादों BTC आव आयेन दं आयेन थानायखायनो BTC नि मथेहैसो जों सोलिबाय थादों दिनैसिमबो फारसेथिं माने सान्ति सक्ति नैबे माबाखौ लानानै NDB माने भाइहकल बिथांमोननि जिथु उद्देश्य लक्ष्यमोन मूल हथियाव फैनानै जिहेतु बिथांमोना एकर्ड खालामनो गोनां जाबाय सान्ति सक्ति बे सान्ति सक्तिसो बे सान्ति सक्तियावहाय मा MOS आव मा लिरनाय दङ दफाफोर दङ बे दफाया जेनेबा पर्यायक्रमे जुदि आयेन जायोब्ला आयेनगत भाबै बियो आयेननि मोगथां माने माबाया आवथायाव फैयोबा आयेन जायोब्ला जों बुंनो हागोन जे BTR निफ्रायनो जोङो इलेक्सन गेलेगोन BTR निफ्रायनो जों उमुक बायदिसिना माबाफोरखौहाय जों मोनगोन दा दिनै जेनेबा 60था समस्ति जायोब्ला जों 60था समस्तिनिफ्राय इलेक्सन गेलेयोब्लानो जोङो BTR नि दफाया साक्सेस जाबायना जों बुंनो हागोन सिमाया निर्धारन जायोब्लानो जों बुंनो हागोन गामिफ्रा जेसेबांखिनि गामि जानांगौ बेवहाय जों गामिखौ मोनखायोब्ला आयेनगत भाबै जों बे BTR निनो गामि होननानै जों बुंनो हागोन अब्लासो जों बुंनो हागोन जे BTR आ दिनै मावफुंबाय जाफुंबाय आरो बेनिफ्राय जों मा मोनगोन बेखौ जों बुंनो हासिगोन आरो दा दिनै आपातत जों नुबाय जे BTR खौ लानानैनो BTC नि निर्बाचनखौसो जायफोर दैदेनगिरि दिनैनि दैदेनगिरिफ्रा UPPL सरकारनि दैदेनगिरि BJP सरकारनि दैदेनगिरि BTC सरकारनि BTC नि नैबे आयेनगत भाबै जा निर्बाचन जानाय बेखौनो गनायनानै बिथांमोना दिनैसिम सालायबाय थादों जोंथ' BTR नि बे गभर्नमेन्टखौ नुवाखै दासिमबो नुनो हागौ भबिष्यत जिहेतु सरकारा बेखौ बिनि सायाव इन्टारेस्ट लानानै जुदि जोंनो बेबादि आयेन होयोब्ला केन्द्रीय सरकार बा आसाम सरकार जोङो बेबादि खाबुखौ होयोब्ला उनफ्रावहाय हयथ' जों मोननो हागौ आरो मोनोब्ला जों फोथायनाय थागोन NDB नि माखासे समस्याफोर दं बिथांमोननि समस्याबो जोब्बाय दिनै रन्जन दैमारियाबो गगोन बा गबाय होननानै जों बुंनो हागोन आरो बेजोंनो BTR आव मा मोननाय जागोन जों नुमारगोन आरो अब्लासो जों बुंगोन जे BTR सरकार थेंक इउ